खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। 18 मे बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै अनलाइन गेजेरजों खन्थाइ लिरनाय आरो खन्थाइ आवरायनाय बादायलायनायनि फिथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावबाय। कभिड-19 नि थासारि आरो हादोरसायाव फरायसालि फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिफोराव थाखो लानाया बन्द जाथावनायखौ नोजोर होनानै देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा अनलाइन जोहै 18 मे बर' बिजों सानाव खन्थाइ लिरनाय आरो आवरायनाय हाबाफारि बानजायदोंमोन। बेनि फिथाइखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारिया फोसावो। खन्थाइ लिरनाय बादायलायनायखौ मोननै खोलोबाव बाहागो खालामदोंमोन। थाखो 9 निफ्राय थाखो 12 सिम मोनसे खोलोब आरो गुबुन मोनसेया फरायसालिमा मुलुगसोलोंसालिनि गुबुन मोनसे खोलोब। मख'नो गोनांदि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायखौ फरायसालिमा मुलुगसोलोंसालि थाखोनि थाखायल' बादायलायनायखौ बानजायदोंमोन। बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो खन्थाइ लिरनायाव गासै हायार सेक्सनाव 150 फरायसाफोरा बाहागो लादोंमोन आरो बेबायदिनो खन्थाइ लिरनाय हायार सेकेन्डारि सेक्सनाव गासै 50 फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। दा बेनिनो गेजेराव जों माखासे मोजां प्रेजेन्ट खालामनो हानाय फरायसाफोरखौ बिजिरगिरिफोरनि गेजेरजों जों सायख'नानै लानो हाबाय। दा बे खन्थाइ आवरायनायाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों प्रियांका बसुमतारी। बिथाङा बाक्सा जिल्लानिफ्राय आरो खन्थाइ आवरायनायाव नैथि मासिखौ आवग्रिनो हादों सेल्फ-मेड रानि बर'। दा बिथाङा उदालगुरिनिफ्राय आरो थामथि मासिखौ आवग्रिनो हादों तृप्ति बसुमतारी। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बाहागो लादों। दा बेबायदिनो बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन बाक्सा जिल्ला खगमारि गामिनि प्रियांका बसुमतारी। नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन उदालगुरि जिल्लानि 1 नं बाथामारि गामिनि सेल्फ-मेड रानि बर' आरो थामथि बान्थाखौ मोननो हादोंमोन चिरां जिल्ला अनसायपुरि गामिनि तृप्ति बसुमतारीया। गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनि खन्थाइ लिरनाय बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोनदों चिरां जिल्ला हादानपारानि बिबारि बसुमतारी। नैथि बान्थाखौ मोनदों बिश्वनाथ जिल्ला अनजालिपारानिफ्राय प्रसेनजित बसुमतारी आरो थामथि बान्थाखौ मोनदों चिरां जिल्ला हादानपारानिफ्राय रंगिना बसुमतारीया। जौमा फरायसालि आरो मुलुगसोलोंसालि थाखोनि खन्थाइ लिरनाय बादायलायनायाव 6 फरायसा फरायसुलिफ्रा बान्था मोननो हादों। गिबि बान्थाखौ मोनदों क'क्राझार जिल्लानि देबज्योति बसुमतारी। नैथि बान्थाखौ मोननो हादों चिरां जिल्लानिफ्राय रन्जय ब्रह्म। थामथि बान्थाखौ 4 फरायसाफ्रा मोननो हादों फारियै उदालगुरि जिल्लानिफ्राय सिकन बर', चिरां जिल्लानिफ्राय बारदै ब्रह्म, क'क्राझार जिल्लानिफ्राय लतास पि नार्जारि आरो धेमाजिनिफ्राय सोमावसार नार्जारि बिथांमोना। थुनलाइयारि बादायलायनायनि बे फिथाइखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनानै होयो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24। नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।